खम 5 किल'सो दंखायो दे थेवबो नाजानाय थाव माखारै मानसिफोरा नुगोन गिलिरथारलै आयु बिदि खेवना लांनो हानाय नङा मानसिफोरा नुबा दे होनबा मारि जाबाय दे एबारो थुदो थांसै थु मेंसोबाय दसेनाबो दसे दोनथ'नि देहायाव नाङा र' दसेल'सै मोनहैनो दे बोलो होथारदो दसेखौ है आब' हाथारला आङो दे दसे दोनथ'नि दे 1 मिनिटसो दे आब' फाल्लासेल' गैया बेयाव फाल्लाथामसो दङ खोना दा बोरै मिथिनो सुनाय नायबासो मिथिगोन जों दा आब' सनाया मा दाम नामायोलै मार दामखा मार फैसा मोनखायो बेखौ फानबा आरो बायबाबो मार फैसा नांखागौ दे जाबाय दे जिरायनाया हमदो र' नाय मा रस' मिथिला आङो मानसिफोरा हमगोन र' 1 मिनिट होनाय नोङो आयो माथो खालामनो नागिरदों आयु एबारनिफ्राय जोङो बेफोरबायदिनो लांसिगोन होनबा एबार आङो गारदावनि र' फैदो माखारै आसल मथे मा एफा गिलिर बुस्थु लांदो बिसोरो जांग्राव भाई पटाटो लगाना ही पड़ेगा किन्तु कैसे पता लगाएगा माबोरैखौ मोनगोन दा आसल मथे मा बुस्थु मार बियो पागस रखमनो कुछ ना कुछ तो गड़बड़ है जांग्राव भाई माबोरैखौ मोनगोन कुछ ना कुछ तो करना पड़ेगा दासो गोसोआव फैबाय खानजंखौनो लोगो हमैनि र' बिसानि न'आव CID खालायनो मोनफैबाय दे मोनफैबाय दे दोनदो मेंसोबाय आंबो आयालाय अबाव थांखो बा आइजों आफाजों घुम मोनबा खम खुसि जाखागोन अबावथो थांखो आयालाय आयै ओजों फैनाय आयै न'आ दङ ना गैया मायोहाय मा जाखो आरो ना साननो थांनायालाय मा जाखो नोंसिनालाय आरो जेखाय बाल्थिं खदालफोरा अबाव थांखो अबाव गारबोना फैखो आयै बेफोरखौ बादो जों मा मोनदों नायनाय आयु मा होनदोंलै मा मोनदों नोंसोरलाय आयै नै बेखौ नायनाय आयु मा बेलाय गिथाव बाथावनो मा बुस्थु बेलाय बागस रखमनो नुफेरैबो मिथिफेरैबो मा बेलाय आगै खुलिना दिन्थिनाय आइनो र' होनबा खुलिना दिन्थिथारनिसै आयु सनासो दसन अबाव मोननाय आयु सोरनि सना एफा बुरजा सोर गालांनाय अबाव मोननाय नोंसोरो मोदायफोरनिसो नङाथ' आयै मोदायनिबाबो माबानिबाबो जोंनो मोनदों जोंनिनो जाबाय आरो आयै मोदाया खिजानि जोंनो होनो होननानै होदों खोना गोरिबखाय नङाबाथ' जोङो मोननाय नङामोन ना जोंनो होनाय नङामोन आंनि मथे मोदाया जोंनो होनो होनानैनो होखादो खोनालै अननानै आइ नों सैथो बाथ्राखौनो बुंदो दे नोंगौबो जानो हागौ दे नों बुंनायानो आया मा रायज्लायबाय थाखो न'आव लांदो नोंसोरो मानसिफोरा नुबा मा सानगोन आरो फुरा लब जाखागोन थौ न'आव लांनोसै थु आलमारियाव सोना दोनगोन जोंहा थौ आयौ मा गिलिरखा फाल्लाथामसो दंखायो खोना मायो बेलाय मा बुस्थु मा लाबोदों बिफा नोङो जेबो सिन्था खालामनांला दे नोङो थाबैनो हामसिगोन माबोरै बोसोनजों सितरन्जनजों सना मोनदों सना खाजाना मोनदों खाजाना मायो मा बुंदों नोंमारगौ नामा आफा जोङो ना सारनो थांनायाव मोनदों आङो बान्दो थेनो होननानै खदालजों हाजावबाय थादोंमोन बेनिफ्राय बेयावनो मोनना होदों मा होनबाथ' जोंहा फैसानि आंखाल गैला दे मोजाङै सोना दोन आलमारिफोराव बिफा नोङो जेबो सिन्था खालायनाङा बिफा आं दिनै मार गोजोननाय मोनखादों मानो होनबा जोंहा दिनैनिफ्राय जेबो आंखाल जानाय नंला आरो नोंखौबो डक्टरनियाव लांनो मोनसिगोन नोंबो हामसिगोन बिफा नोङो बिदि बिसना सायाव गोलैबाय थानो मोनला आरो जोङो जि जानो लुबैयो बेखौनो मोनजासिगोन आरो जि गस्ला गाननो लुबैयो बेखौनो मोनसिगोन गोदान गस्ला मोनसिगोन आंलाय दोन
ओइ थोआसोल बेरायनो थांनोसो जोंहा सिख्लाफोरखौनो एदावलाबायनोसै थु सिख्लाफोर एदावनो मोनथाराखै अबाव बेरायनो थांनो आसोल जेखिंनो मेखिं थांगोन आरोलै थांगोन ना थाङा बुं अके ठीक है जाएंगा 1 मिनिट आं मबाइलखौ लायना फैनि र' न'आवनो गारबोबायहाय आंबो दे थां माखारै तामान सिख्ला एदावगोन र' दिनै बाराबा बोनाबो लाबोगोनहाय बाराद्राय फसायनाय सिख्ला नुबा ओइ आसोल सिख्लाफोरखौ बाद होथ'नाय दिनै है मा आंगा-मांगालै नोङो बाद होनबानो होगोन नामा आंलाय है आंदि मायबा बुंनो नागिरदों बिखौ बुजि मोनाखै अंगाया बुंबा बुंलै मोजाङै रखरा दांजाना होजागोलै आंजों दानो ओइ मोस्रोमजों चितरन्जनजोंलै मा बागस रखम मायबा थिखांना लांदों मार गिलिरखा थिखांनो हाया लांखादों मा बुस्थुमोनबा मायो मा लांनायमोन हा मा बागस रखम गिलिर बुस्थु नोङो मोजाङै नायनो हायामोन नामा मा नोङा आंनिबा सना हिराफोरसो मोनदों खोनालै मा नोङो बोरै मिथिनाय हा नों नुनायमोन नामा नुवाखैलै आंगा ओरैनो आन्दाजसो खालायदों आरे नोंगौबोथ' जानो हागोना आगोलफोरनि राजा रानि दिननिबोथ' जानो हागोना ओइ आसोल बिदिबाथ' बिसा मार धोनि जासिगोनलै जोंहानिसायबो गोनांसिन धोनिसिन जागोन नाथाय आङो बिसाखौ जोंहानिसाय मालाबाबो धोनि जानो होआ आङो थै धोनि गोरिबनि बाथ्राखौ बादहो बिसोरो मोननाय सना बागसखौ जोंदि बोरै खावनो हागोन दा बिखौसो साननो नांगौ ओइ जाग्राबाय आं मोनसे आइडिया मोनदो र' मा आइडिया बुंनाय नोङो चितरन्जनखौ चक्लेट होगोन होननानै बै बागसनि बागै सोंबानो जाबाय चक्लेट होगोन बुंबा बियो फुरा खोन्थाना होखागोनलै बागसनि बागै माथ्र' नोङो चक्लेट दौगोनल' बुं होमबानियानो खोन्थागोन मोनजा रोङिनि गथ'ना चक्लेटनि लभावनो खोन्थाना होगोन बियो फुरा फाटा-फाटि आइडियाखालै भाइ ओइ आंबो बाहागो होनांगोन दे जागोनलै जागोन सिन्था खालायनाङा जों सिखाव खावनो थांफाबानो जाबाय अके दङ रज'नानै साल्ला सोंहैनि दं दा मा जिरायबाय थादोंलै चितरन्जन फंबाय आं दङ र' ओरैनो जिरायनानै नोंलाय अबावथो थांनो नागिरदों आदा आंलाय नोंखौनो नागिरना फैदोंमोन र' फंबाय मानो मोनबा आदा मानो माने आं नोंखौ चक्लेट दौनो लुगैसोदोंमोनलै दिनै चक्लेट हार जानि फंबाय मोनसे बाथ्रा खिन्थाग्रोनाय आंनो नोङो खिन्थाबासो आङो चक्लेटखौ होगोन आयु मानो खोन्थागोन होनदोंना हर जानो लुगैसोदों आङो चक्लेट दे खोन्थाग्रोनाय बाथ्राखौ होनबासो आं नोंनो बायना होगोन माथो होनबा सोंनाय नोंजों आब'जोंथ' दाख्लैयो माबा बागस रखम मोनसे गिलिर बुस्थु थिखांना लांदोंमोन बे मा बुस्थुमोनलै बेयो सना मोनदों जोङो सना खाजाना जोंहा मार धोनि जासिगोन आयु खाजाना बे होमबा बागसया सना गोजामोन नामा सनाजों बुंफबनाय गोजामोन जों थिखांनोनो हायाखैमोन थाल्लाथामसो दंखायोनो मालाय जोंहा आइया बुंदों आयु नंमारगौलै आयु सने का खजाना टिभि मबाइलफोरावसो नुयोमोनलै दा जोंनो मोनसिगोन आयु जों धोनि जासिगोन माबारै खाजोंमोनखौ बातरिखौ हैनोसैलै आयु चक्लेटआलाय आदा अबावथ' होगोन होननाय आंनो गैया गैथ'ला होथ'ला आङो आयु आदाया आंखौ एफा बिदि थगायबाय बाथ्राखौ खोन्थाना होबा चक्लेट होगोन होननाया बा खोन्थागनायखाय दा होला जाबाय ओइ फैसा नांगौ बावगारदोंलै आङो फैसा मिथिया आंनो चक्लेटखौ हर आं जानो लुगैथारबाय नै चक्लेट नङा माइबा होगोन आं नोंनो आया जि लेथ्रा मानसिखा लेथ्रायानो जोंफोरो नै आंनि खिबोखौनो जा नै नै थाफ्लिखौबो जा आंनि नै एमान लेथ्रा साला नोङो लेथ्रायानो जोङो सने का खजाना धोनि जासिगोन जोङो करोड़पति जासिगोन फैसानि सायावनो उन्दुना थानो हासिगोन आयु फै लेथ्राथानो नोंनो जा नोंनि थाफ्लिखौ आरो नोंनि खिबुखौ बै जांग्रावा थांमारदोंना थांमाराखैबा होगोनलै बेखौ थाङाखैबा याहु जिंकिं बागुरुम्बा ओइ बोले ओइ साबा याहु आया आंगा जाबाय नामा नोंलाय जाबाय आंगा याहु थां खेबसे लागायना होआखैमोनलै खानजं नाङा र'
시들어는 골르고 हमदोंना हमाखै खोन्था हमदोंलै हमदों आरो गासैबो बाथ्राखौनो मिथिजोबना फैखाबाय ओइ ब्रमोन जोङो करोड़पति जासिगोनलै मायो ओलै अ आसोलथार अ आया मा खाजाना मोनमोन नामा दाख्लैनिया ओंलै ओं खाजाना फुरा फाल्लाथामसोनो मालाय सनायानो मा दायो हराव रेडि जाना थाखा करोड़पति जानो थाखाय Yes, boss सनिया खाजाना नोङो जोंदो खावजानो थाखाय रेडि जाना थाखादो आयै सनानि सनाया मा एसे समायना जाखायो न ओं आइ आयै सनाखौ एसे गाबोन फाननो लांदों गाबोनो बुरजा मेथाइ जानांगौ जानो लुगैसोदों आरो चकलेटबो मा जानो लुगैखादों आङो गेदेर गेदेर चकलेटआ ओं आंखौबो मा चकलेट मेथाइ जानो लुगैसोदों नोंसोरखौ आं मोनसे बाथ्रा खोन्थानो बावगारदों बै जांग्रा आदाया माबा मोनसे सोंदोंमोन दे आंनियाव बेनिफ्राय बियो बुंदोंमोन आं जुदि बाथ्राखौ खोन्थायो होनबाना बियो चकलेट होगोन होननानै खिन्थु बियो आंनो होआसै चकलेटखौ थगायदो मा ओं मानसिखौ सोरबा बिदि थगायो आरो बाथ्राखौ आङो खोन्थागनायखाय गैला होला आरो जि सैतानखा आयौ बिदि खोन्थानाय होनबा नोंखौ बै जांग्राव खानजंमोननि आखला ओरैनोबाबो मोजां नङा गाज्रिखा बेनिफ्राय नोंखौलाय मा बाथ्रा सोंनाय नै बे सनानि बागैनो सोंदोंमोन आब' मा होनबा बिसोरो नुदोंमोन नामा नोंसोरखौ मिथिया नुदोंमोन खोना आंखौ सोंदों दाख्लैदि नोंसोरो गिलिर बागस रखम लांनाया मा बुस्थुमोन होननानै बेनिफ्राय नोंलाय मा बुंनाय आङो आरो सैथो बाथ्राखौनो बुंदो आब' सना मोनदों होननानै मायो मानो खोन्थानांगौ नोंलाय बिसोर जोंहानि सनाखौ खावनो थाखायथ' टारगेट लायाखै ओं बिदिनोथ' खोना साबिथाय खिन्थु दिनै बिसोरो खावनो फैनोबो हानाय फुरा थागथिया जाना थाखादे गासैबो सेखा रुवा थांगोन थगन सब गासैखौबो लाना दोनखा सब रेडि दोनखा दिनै बिसोरो जुदि खावनो फैयोना होगोन साथामबो दांनाया दिनै जोंहा उन्दुआ दे बिसोरखौ फरा नेबाय थागोन ओं आइ जोंहा दिनै उन्दुआ फरा नेबाय थागोन जुदि बिसोर जोंहानि सनाखौ खावनो फैमारोना आखाइ आथिं सब सेफायजोबना दोनगोन जोङो ओं आइ रेडि जाना थाखादोसो मोनासिगोन बै सनाखौ बिदिनो खेवना दोन नोंसोरो जागोन दे आफा प्लेनिंफोरखौ गोसोआव दङना गासैखौबो दङलै दङ सिन्था दा खालाय थै थुदो थु उन्दुबाय खोना थांसै थु जालो आयै सिखावफोरा फैसिगोन खोना न' ओं फैसिगोन बिसोरो सिखावफोरा एथामानि जालायलांबाय उन्दुलांनाय दिन्थिफ्रा जागोन दे आयो सना सना एफा बुरजा सना बा माला माल जासिगोन जोङो करोड़पति आयो एफा बुरजा सना आयो बिखाफोरासो गुलुब गुलुब मोनखांलायबायलै इ मख्रै लांनिसथ' माखौ नायबाय थाखो दे हमदो बागसा आबा थां थ' खनालाय थां होदो बुने माखौ नायबाय थादों सिखाव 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 नै जोंहानियाव सिखाव हाबफैदो नै नै थखनखौ लाना फैनो र' सिखावफोर होगोन आं नोंसोरखौ होगोन गारा खारदोलै खारदो जेसे हायो खारदो खारबाय साला असैफोरा